खन्थाइनि मुं बेकार जिउ। खन्थाइखौ लिरदों बिरदाव बर'आ। सोरांनिफ्राय खोमसिया जेब्ला साग्लोबसारो, हर थौयै साननाय हनायफ्रा बेले बेजे, दुखुफोरा फारि फारि बेरखांफैनाय, जिउनि मोनसेबो मिलायै गोरोबै, दाजाबनाय दानख'नाय, सानजाबनाय राननाय सानखान्थि, गोसोनि गांफ्रोमबो खाखोर बिलाइयाव बोनथुमनानै दोनजानाय, जाफुंसारै जिउनि लामायाव आन्दायनाय सासे बेंगुरा आंबो, सुखुखौ नागिरना गोबाना लानो सानब्ला दुखुखौ गोबाना लानो गोनां जानाय, जाफुंसारनो हायाखै दुखु दाहा दं, साख्रि मोनसे गैयैनि थाखाय नोंनि नोजोराव आं सासे निखावरि, नोंलाय मा बुजिनो समनि फाखन, मोनफा मोनफा जाहोन दं गोरबोआव, थोद साला धिक्कार होयो आं, बेकार जिउ आंनि, नोंनि साननाय बायदि डास्टबिनाव गारजानाय जाबोर नङा आं, गुस्थि मोननैनि गेजेराव दोननानै सिगारेट सोबनायनि उखुन्दै बिरहोनाय, बै फरायबोनाय समनि गांफा गांफा सार्टिफिकेटखौ लानानै गोसो बायग्लिनाय जाना जेब्ला खोमसि साग्लोबसार जायो, बिलाथि जौनि माताल जानाय आंथ' नङा, आखलाव दागो नांनाय जानांगौ नों गोरोन्थि बुजिदों, माब्लाबा फरायनानै नाय बै बेकार जिउनि जारिमिन, गोसोआव सिमां सुजुनाय दुखुथिया बिसम्बिखौ, जिउआव जेबो खालाम हायैनि सायख'ना दोननाय आंगो लोगोरि, गोमालांनायनि गोसो बायग्लिनाय, बेकार जिउ आंनि, धिक्कार होयो आं। गोजोन्थों।